YBY जों एसे मोजां लाक्जारियासआव थानोसैलै सानलायदोंमोन आं। माबायदि लाक्जारियास? जेनेबा खब्रै गंसे लायनोसै। खब्रै गंसे लायनोसै ओमफ्राय सम बिदिनो शिलं, गुवाहाटि, नेपाल बेरायहैनोसै फरेनारफोर बेरायग्रा बायदि। हाय हेलौ लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' होमब्लालाय लोगोफोर मानोथो बांद्राय गोबाव खालामबाय थानायसै आरोना, बांद्राय गोबाव पेक बुखुबाय थालायासै, थौदोसो सिदा डिसक्लेमारखौ लागायदेना होलांदोनि नोंथांमोना नायलांदो जोबजासिम। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै भिडिअ मानि थाखाय जागोन निस्सय बुजि मोनखाबाय नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोनाथ' दायो जोंनि ससियेल मिडियायावहाय फेसबुकआवनो जा, इउटुबावनो जा, बायदिफोरावनो जा, मथथे अनलाइन होननानै बुङोब्ला नोंथांमोना दायो मानि दोहौ जानानै दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो नङाबा लोगोफोर। जायखौ जोङो YBY होननानै दायो गोबां सुबुङानो मिथिखायो नङा होमबा। YBY नि थाखाय दायो ससियेल मिडियायाव गोबां बांसिन जादों आरोना लोगोफोर। गोबां सुबुङानो आरो बेफोरबायदि YBY खौ लानानै सोर सुबुङा सिमां नुदोंमोन, सोर सुबुङा YBY आव हाबनानै थाखा इनकाम खालामनानै गोजोन संसार बा गिदिंनो एस खालामनो, गावखौ इन्जय खालामनो सानदोंमोन आरोना लोगोफोरथ' बिथांमोना दिनै माबोरै जादों, माबोरै खालामनानै दङ। आं सम माने बिथांनि बुंनायफोरखौ खोनानानै आङो गावबो मिनिनोबो ओंखारदों एसे आरो गोसोआव दुखुबो नांदों। मानो होनबा फारसेथिं लस जादों, फारसेथिं गालि सोरबा मोननैनि थाखाय खुसि जादों नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं फिसा मोनसे भिडिअनि रेकर्डनि क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायनानै होनो, नोंथांमोना नायलांबाय था बिथांमोना मादि बाथ्राजों फोरमायदों आरोना। बिदि YBY आव जयेन जानानै गावहा मादि सिमां नुदोंमोन आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांदो बे भिडिअखौ, बिनि भइस रेकर्डनि क्लिपखौ आरोना लोगोफोर। आच्छा, YBI जों मा सिमां नुवामोन नोङो? YBY जों YBY जों एसे मोजां लाक्जारियासआव थानोसैलै सानलायदोंमोन आं। माबायदि लाक्जारियास? जेनेबा खब्रै गंसे लायनोसै। खब्रै गंसे लायनोसै ओमफ्राय सम बिदिनो शिलं, गुवाहाटि, नेपाल बेरायहैनोसै फरेनारफोर बेरायग्रा बायदि। मालाबा बिदि सानलायदोंमोन आं। ओमफ्राय न'फ्रावबो एसे स्टेन्डार्ड थानोसै सानलायदोंमोन आं। बिल्डिं लुलायनानै रुम मोननैब्लाबो लुनानै गोजौआवसो बै ना खि ना बिदैजों बियार लोंसै सानलायदोंमोन आं। थाङै थुङै बाला सा खापसेबो मोनलोङा दाबो। सिमाङाथ' बार हो। मनजनि कम्पिउटार दखानावसो दं आं नै। मनजआ कम्पिउटार दखान होबाय हस्लाबाराव। मनजआलाय हाबाखैमोन नामा YBY आव? YBY नि प्रिन्सिपालब्रा बे, गैया। औ, जोंलाय मेम्बारसो। लेक्सारारबो नङा, प्रफेसारबो नङा, जों बे प्रिन्सिपाल। दिनावनो गैयालाबो बिनिया 80,000 90,000 हाबो। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना जुदि बिथांनि बुंनाय भइस रेकर्डखौ खोनानानैथ' नोंथांमोना मोनथिखाबाय बिथांमोना दि मा सिमां नुदोंमोन गावनि फारसे नङा होमबा लोगोफोरा। आरो YBY आव हाबनानै गावसोरादि मादि जानो सानदोंमोन आरोना। निस्सय नंमारगौ लोगोफोर, जायफोरानोखि उन समावहाय हाबदों बिथांमोनहा गोबाङानो लस जादों। आरो जायफोरानोखि एसे सिगाङाव हाबनायमोन, फार्स्ट टाइमावहाय हाबनायफोरा एसे गावसोरानो मुलाम्फाबो जादोंना नङा होमबा, प्रफिटबो मोनदों। आरो जायफोरानोखि उनाव हाबदोंमोन बिथांमोना एसे गावसोरा खहा जादों आरो दुखुबो जादों नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर बेनोखि गोबां बेफोरबायदि अनलाइन ट्रेन्डिंफोरानोखि गोबां सुबुंफोरानो मिथिखायोदि लाइफ टाइमखौ थाया होननानै आरोना लोगोफोर। स' बियो थारैनो नंगौ, गोबाङानो मोनोबो आरो गोबाङानो लसबो जायो। आंबो गोदो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै माने गोबांबो मोनदोंमोनबो आरो गोबाङावनो लसबो जादोंमोन आरोना लोगोफोर। थ' ओंखायनो जेनेबा आंबो नोंथांमोननि सेरावहाय बेफोरखौ गाज्रिबो बुंनो थाङाखै, जेबो हामाबो सानाखै नङा होमबा। बेफोर जाबाय मोनसे सम फैखायो गावबा गाव आरोना लोगोफोर।
खम समनि गेजेराव बयबो सुबुङानो माने फैसाखौ खामायनो लुबैखायो नङा होमबा आंबाबो लुबैखायो मानो होनबा गोबां खस्थ' गैयाजासे गोबां मेहनत खालामा जासे खम समनि गेजेरजों गोबां रांखौ आरजिनो बयबो लुगैयो आंबो लुगैयो नङा होमबा ओंखायनो जेनेबा मोनसे बेफोरबायदि सिमांखौ लानानै गोबाङानो हाबदोंमोनबो नाथाय गोबाङानो मोनदोंबो गोबाङानो लसबो जादों आरोना लोगोफोरा जायनि खाफालावनो गैया बिथाङानो लस जादों जायनि खाफालावनो दङमोन बिथाङानो लाब जादों होननानै बुंजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना अलरेडि नुखाबाय आरोना दायो ससियेल मिडियाफोराव गोबां सुबुंफोरानो भाइरेल खालामगासिनो दङ बा जागासिनोबो दङ आरो नुबोगासिनोबो दङ सोर सुबुङा लाब जादों सोर सुबुङाहाय लस जादों आरो जायफोरानोखि बेफोरबायदियाव थानानै सोरबाया मोन्दों सोरबाया दुखु जादों नङा होमबा सोरबाया खुसि जादों आरोना थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आंनि बे भिडिअखौ लाबोनायाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला जोबनायाव नोंथांमोना जुदि बे आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयारबो खालामना होदो आरो जोबनायाव बेल आइकनखौ दाबायदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' लोगोफोर थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय